कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट तिनिआलि रंजालि बैसागु फाथिनायाव खेलाव बाहागो लाफैदों ओमफ्राय काबादियाव ओमफ्राय माराथन दिरुं बोनाय ओमफ्राय मोसानायाव आरो ट्रेनियार मा आइडिया दं आरो खाबु लानो मोसानायाव हरनि कालसारेल खाबु लागोन हरनि कालसार माबायाव बाहागो लागोन फसल मोननानै माबायदि नांगौ मोजां नांगौ कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट तिनिआलि ओनसोलनि रंजालि बैसागुआव जों बाहागो लानो फैदों ओमफ्राय बाहागो लादों जों काबादि ओमफ्राय माराथन ओमफ्राय दिरुं बोनायाव ओमफ्राय जों बुहुत खुसि ओमफ्राय जों काबादि खेलाव फार्स्ट प्राइजबो लादों 3000 थाखा मोननानै माबायदि नांगौ मोजां नांगोन दिनै आरो मोसानाय दङ बेयावबो बाहागो लानो फैगोन जों दिनै मैयानिफ्राय हावराघाट तिनिआलि दफ्रा कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय जोंनि गासै बर' मोखां आफादफोरा बैसागो सानखौ फालिनायनि लाहार फाहार खालामदोंमोन दिनै फैयै फैयै जोंनि जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव दिनै फुंनि बाहागोआव माराथन खारनाय जादों लोगोसे मैयानि आद्रा थालांनाय दिरुं बोनाय खेल बेबायदिनो भलिबल फाइनेल आरो लोगोसे काबादि फाइनेल बाखि थालांदोंमोन बे बाखि थालांनाय खेलखौ दिनै सालायलांबाय बे खेलखौ सालायनायनि उनावनो जोंनि गेवलां मेल जादों बे गेवलां मेलाव जों आलासि महरै बिथांमोनखौ लिंदोंमोन जोंनि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय EM लांहिन समस्तिनि EM मानागिरि बिलिमन बिथांखौ लिंदोंमोन बिथाङा फैदों बिथाङा फैनानै जिथुनाखि दिनैनि गेवलां मेल बे गेवलां मेलाव बाहागो लादों जोंनि बर' हारिया खौसे जानानै हावराघाट तिनिआलि दफ्रानि सिङाव थानाय बर' हारिया खौसे जानानै जा मेल खुंदों गेवलां मेल रंजालि बैसागोनि जाफुंसार जादों आरोबाव दिनै मोनाबिलियाव जोंफोरो देंखोनि बिलिफां बायदिसिना मोसानाय बादायलायनाय दिनै आरो बादायलायनाय जाहोगोन बेयाव दिनै जों सानगोन गोजा गोमोजायैनो फैनानै जेरैबायदिहाय गेवलां मेलखौ बान्था होनाय गेवलां मेलखौ जाफुंसार होबाय रायजो राजाया थिग बेबायदिनो दा मोनाबिलियावबो बिनिख्रुइ साबसिन हामसिन जाबावगोन होननानै आं मिजिंथियो আজি হাওড়াঘাট তিনিআলি আঞ্চলিকৰ সকলো অগ্ৰণী সংগঠনে মিলি যি ৰংজালী বৈশাগু উদযাপন কৰিলে দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে যোৱাকালি আৰু আজি শেষ আৰু অন্তিম দিন আজি আমাৰ মুকলি সভা হৈ গ'ল এইখন মুকলি সভাতে আমাৰ মুখ্য অতিথি হিচাপে উপস্থিত থাকিল আমাৰ কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ কাৰ্যবাহী সদস্য বিলিমন খাটলাৰী আৰু মুখ্য অতিথি এজন অজিত বসুমতাৰী প্ৰফেচাৰ ৰাধিকা বসুমতাৰী আৰু আমাৰ আগৰ এপছুৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী অমল বসুমতাৰীকে আদি কৰি সকলো গণ্যমান্য ব্যক্তি আজি আমাৰ মুকলি সভাত অংশগ্ৰহণ কৰিছে তেখেতসকলৰ সৎ পৰামৰ্শ আমাৰ ৰংজালী বৈশাগুৰ ওপৰত অন্য ভাষা সংস্কৃতিৰ ওপৰত যি বক্তব্য ৰাখিলে আমি তেখেতসকলক প্ৰথমে শলাগিছোঁ আৰু আগলৈও যাতে আমি তেনেকৈ জাক জমকতাৰে ৰংজালী বৈশাগু উদযাপন কৰিব পাৰে তাকো কামনা কৰিছোঁ আৰু আজি আমাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়াত আমাৰ মাননীয়া শ্ৰীমতী জয়মতী নাৰ্জাৰীয়ে উদ্বোধন কৰিব তেখেতে ৰেডিঅ' আৰ্টিষ্ট তেখেতে উদ্বোধন কৰাৰ পিছত আমাৰ হাওড়াঘাট তিনিআলি আঞ্চলিক ১৭খন গাঁৱৰ ডেকা গাভৰু যিমান সাংস্কৃতিবান লোক আছে তেখেতসকলে নিজৰ পাৰফৰ্মেঞ্চ নিজৰ কলা কৃষ্টি প্ৰদৰ্শন কৰিব গতিকে সকলো ৰংজালী বৈশাগু হাওড়াঘাট তিনিআলি আঞ্চলিকৰ সকলো গাঁৱৰ ৰাইজক মই আজিৰ এই সাংস্কৃতিক সন্ধিয়াত যোগদান কৰিবৰ কাৰণে আমন্ত্ৰণ কৰিছোঁ।